रोमान स्क्रिप्ट न सानै खाजाया जरानि बागै त्रिपुरा बन दागुगमानि TSF आबनो खाफुरै खवाइनि सिमी आगरतला थांमानि लाहार बेलफां दखल लाहार कासुका PTADC नि स्पोर्ट एंड यूथ एफेयर्स नि EM सुहेल देबबर्मा ताई सगैका TWF ताई त्रिपुरा मथानि जुलदा आदमै बाक्सा TSF रक खवाइ निसिमी आगरतला फाइनाय ताई आगरतला निसिमी खवाइ थांनायखौ मालखौ कचाजाक बरक किसाबै फानो लाहार कासुइ ताबो खवाइ लाहार कतरनो कचारै चौधरीखा EM सुहेल देबबर्मा नि तेजल मुंबाई तिरनि स्ट्राइक नरगै लाहार कासुमु फियाबा सियाको बोसोर जरा कासुना नांनो सरकार बुफ्रु कक साफाइनो रोमान स्क्रिप्ट ब्रेडारनो अबलो सुमुतुयै strike dagokjak aro jing joto Tripura mothani bubagrani warriors bonus sampai khayo abone te jingni ora joto achubai जों साइमन बिसि कलमरमै जिनि जे राइट रोमान स्क्रिप्ट बाय जे आमानि ककबर लैंग्वेज थाकबो जों जिनि राइट सेंस मायखौ आबन बागै मिया जिनि TSF रक माने इन डिफरेंट टाइम पीरियड नि बागै बरक स्ट्राइक दागोखा आ स्ट्राइक न जों जतो सपोर्ट खालायना बागै जों जतो बुवाग्रानि वारियर्स जों जतो खालायना जों कुटुमाय दङ अमा हाकेना जों दिनै गोरों थायो जतो थायो नम्बराव गोरों